गुबुन गुबुन जायगाफोरावबो सिगांनिफ्रायनो जे जों नुबोगासिनो दं रंजालि बैसागु जे बिदाय फोरबो, नैबे समावबो कलकातायाव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसनि नब्लाङाव नैबे साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै नैबेहाय बैसागु बिदाय फोरबोखौ खुंनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे फुंबिलि हाबाफारि बायदियै फिरफिला उरायहोनाय हाबाफारि जोबना थांबाय। लोगोसे हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव जे आलारि बाथि सावनानै जे बिबार बावनाय हाबाफारिखौ लाखांबाय। नैबे समाव आंजों लोगोसे दङ बिटिआरनि इएम दावबायसा सार, बिथांनिफ्राय आं नैबे हाबाफारिनि सोमोन्दै आबुङै मिथिनानै लागोन। कलकातायाव थानाय जे बड'लेण्ड गेस्ट हाउसनि नब्लाङाव साननैनि हाबाफारिजों जे प्रि बैसागु बा बैसागु बिदाय फोरबोखौ खुंफुंनाय नुनो मोननाय जादों, बे समाव बाहागो लानानै मा बुंनो सानो? जोंनि बिटिआर सरकार आरो कलकाता बर' एस'सियेसन जथायै जोङो नैबे बड'लेण्ड गेस्ट हाउसआव साननैनि हाबाफारि लानानै बैसागु बिदाय बे हाबाफारिखौ जोङो खुंबाय थादों। आरो बेवहाय जोङो बिटिआराव थानाय गुबुन गुबुन हारिनि हारिमु, लोगोसे नैबे कलकातानि जोंनि बर'जों लोगोसे आरो गुबुन गुबुन हारिनि हारिमु, बेखौ जोङो हांख्रायनानै बेवहाय जथायै जोङो मोनसे हारिमुवारि सोलाय सोल' बेबायदि हाबाफारि जों खुंनाय जादों। आरो बिसेसकै जोङो नैबे कलकाता बेवहाय बैसागु बिदाय बे खुंनायनि गुबै जाहोनानो जाबाय जे जोंनि बे कलकाता ओनसोलाव एबा वेस्ट बेंगलाव गोबां जोंहा बर' सुबुं दङ। बेयाव थानाय बर' सुबुंफोरा गोबां समाव जों गावजों गाव बा जों बर'जों बर' जुगाजुग बा बिदि फोनांजाब गैलाया, बे मोनसे बिथांमोना अनुभब खालामो। आरो बेखौनो जोङो जिहेथु बड'फानि मोनसे सिमां बुहुमनि बर'फोरखौ खौसे खालामनानै जोङो मोनसे गेरेमसा हारि दानाय, आरो बे हिसाबैनो जोङो नैबे कलकातायाव जोंनि कलकातानि एबा वेस्ट बेंगलनि बर'फोरजों जों बिटिआर ओनसोलाव थानाय बर'फोर एबा आसामनि बर'फोरजों जोङो अनलायलायनायनि जि मोनसे थासारि, बेखौ सृष्टि खालामनो एबा सोमजिहोनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ खुंनाय जादों। बैसागु बिदायजों लोगोसे मा मा हाबाफारि लाफानाय जादों? बैसागु बिदायजों लोगोसे जोङो हारिमु दिन्थिफुंनाय आरो जोंहा माखासे आयदायाव सावरायनाय दङ। आरो बेवहाय आसामनि सानै मुंदांखा फावखुंगुर जतिन बरा आरो निशिता गस्वामि, लोगोसे नैबे वेस्ट बेंगलनि सासे एक्टर मुंदांखा बेंगलिनि, बिथाङाबो बाहागो लागोन। आरो बर'नि जोंहा गोबां हारिमु सिबिसुला, गोबां सिनियर सुबुंफोर, रिटायार्ड पार्सनफोर आरो जोंनि बर'नि गुबुन गुबुन हारिमुआव गुबुन गुबुन आयदायाव जाखांफुनाय आरो गावखौ देरगासार खालामनो हानाय आब' सुलिखा मु बायदि गोबां जोंनि हारिमु सिबिसुला सिबिसुलि बिथांमोना बाहागो लागोन।